डेन्जारस बोरायलै बेलाय गोजाजा राखेखे गोजा होनब्ला बुग्राया नोंना माथो बाथांल' साइस बादालिदां माथां गावनियाथ' बा हरगौमोनसै बे बुग्राया कल जाना खांजानाया हरलै बिलाय फै मा जाखोब्रांलाय गोरोन्थिया नोंनिसो जाखो ना आंनिसो जाखो गोरोन्थिखौ मावनानै आरो बिदिसो बुंबावदो नों नै आंजो कल हरब्लाबो रिसिभ खालामा SMS हरब्लाबो रिप्लाइ होआ मा खालामना थायो नों माबालै सना आं रावजोंबो लाइन मारिया गेमसो गेलेना थाबाय थायो आं मा गेम गामिलाय गेम गेलेबा फन रायलायनो हाया नामा मा आंनि थाखाय दसेबो सम होनो हाया नामा ब्रेकआप ओइ सना रलै इदि नङालै एबारनिफ्राय नोंजोंनो फुल टाइम चान्स होसिगोन आं गेलेथारला गेमखौनो ओइ सन्दन गेम गेलेया नामा कास्टम नांनो फै थात साला टेफ्रा नोंहा कास्टम गेलेनोसो नुदों आंहाबा गेमनि थाखायनो मा जादों थात दोन दिनैसो हिर' हन्डा बाइक सालायनो मोनदों ओइ आंबो बेबो सालायगोन दै जागोन दे ओइ बाराबा लांखानोसै नामा ओइ बिदिबालाय बोरै जानो मालिकजों जाथारगोनलै खिन्थु साहा सानो गोमागोन जोंना फाग्ला इदि जायो नामा दे जागोन दे बाइकआलाय मा जाखोलै मा जालायखोब्रा बाइकआलाय सेसलै र'सो थांखो ना आइसो थांखो र' गानायनायनि दे गालाय गालाय लगता है तेल खत्म हो गया सोर नारगोन दा इउ आंथ' नारालै नारदोब्रा नै माला नार आं बैनिफ्राय नारगोन मोनखासिगोन गावहा सालायनानै आंसो नारनो होलायबावबायब्रा ओइ दे थौ ओइनिफ्राय नारगोन थौ साला दहाय गाजा गाजाया दा नारनांबायना फाग्ला एमान स्पेसियेलाव फैबाय बिदि जायो बिदिबो नङा दे सम नारखानांगौ बिदिनो बैयानो दखान मोनखासिगोन थौ नों नारखानांगोनबोलै बैनिफ्राय जागोन दे सा समंदर तेरे पीछे पीछे आ गई हे नारालै सल' सोंदो आरो होद रलाय ओइ मा जाखो हाब मा जिनिस लादोलै बिसोरलाय खामानियाव होगोन नामा बेसादा खामानियाव फैगोन बियो आच्छा है खामानि होनांगौ बियो थौलाय है औ सिदैफोर मा बुस्थुब्रा बेलाय होद गावग्रासोलै गावग्रा ना खुदिया मानसिफोरखौ बिदि लाबाथाय पुलिसा हमोनोलै होद लाबो सिदैफोर मासे काटार नागलै इसोरलाय ओइ बाबुमोन रलाय इउ काम हियार अ येस आइ एम कामिं बै सिदैफोर पुलिसफोरा फैगासिनो दं बे लामाजों पुलिसफोरा हमो बिदि लाबा लाबो ओइ बारा फैनो सोलांगोन नै दानो नै बाराबा दानो साब्राय गालांगोन लेखा फराय थांथां खामानियाव होसिगोन थां एथेनिसो नामा नोंथां लादों ओइ खेबजाया थौ ओइ गंगारबाय फैदो लाबोसिगोन फैदो जाबाय थौदो काम अके फै लासैलै फब्राब्रा गारामा गिदिर जाबाय दे सिथादो नाहरलाय ओइ थब्ला
माथो गहेन दाबो ओंखारला रब्रा सुजुं जेब्ला नोंथांखौ जाखाङो खोमा है खिन्थु माला अरिजिनेल जानायब्ला लाइटखौनो गावखौ सिगाङाव नाङो है फाग्ला बिदि जायो नामा खिन्थु जोंनि खामानिया जेरै मोसाया मैखौ मैहुर खालामो खिन्थु बिदिनो केप्टेन जानांगोन दे खिन्थु अके बेस्ट अब्ला है मा मोनायाव बेस्ट गैया हाबथों Mahasiswa oंखारबाय Let's go immediately quick Isti kamera gitu quick Woi salah kohen bahadun nोंनि बायदियाव जेसेबां रां दं जोंनो दानो बुंना हरदोङो आं सिनायासै बाबुमोनखो नङाबा दा नोंनि हार्टखौबो मोनसै आं सिनायासै बाबुमोनखो सोर जाखो नोंसोरा Bang. Joldi, पैसे ले आओ. बाबुमोन, आंनावथ' एसेबां रां गैया. आं माखौ हरनो? किबो सेरथे जानानै दा थाबाय था नोङो. जों दैग्रासो. माथो बोखांनायखोब्रा? सख'दोलै सख'दो. र' बाबुमोन, बेसेबां रां दं आं इखो लाना फैनोसै. Go fast. Joldi. Hei, kana orang ni. Hei. Mana ngunlah? Hei, nggak dong mana jatra. Labang ni. No. Shogun bra, shogun. Masuk no, kau kunci. Masa itu bra? Musi online. Bipak lah kau ina. Ma, tak pui lah bra. Hah? Hei, kacau dah orang itu. Malah apa? Babuman fैसाया. Woi, video. Bukan. Woi, video. Nani be? Video. Woi, video pak lah. Video. Guess. Labu, kana. Ompray, salah suat. Neng mau macam mana orang matai? Mana saja sekolah siap. Neng lem ciau so. Bisik saja masuk menudong. Gue ni masuk ni fiasa nama sini belah. Angsal lebih kawan ke motor amga. So hokana. Bad me dekha jayega. Chalo. Hei, mal kau ini cina mak. Hei, cala buzap. Hei, mau kone. Kini mau macam mana? Bisik kau ngerasa nang deh. Oke, nang deh. Woi, thobla. जोंनाथ' सप्तानैसो सोलिनानै खामानिया जाखाबायना जाखाबो बेफोरबायदि जानला मानला बायजाया र' एसे सेफटि सोलिनांगोन दा बेफोरबायदि महाखौ जानला मानला मोनबाय थाया ना नंनायाथ' नंगौ र' बेनिखायनो लकेलसो लोंनो नागिरदों ना दा बहा लोंनो बिसानाव बाजै दुलुलानाव लोंनोसै खोमा दुलुरनाव थाव या जनिसिन या कम चलो Sedub menu bagdau kange Hap asal biar romantis nama berapa belai nang biku nani kamu singkar belang thobla tu woi sire फंबाय माबाफोर जादों नामा फंबाया ये आं बुजिखादों फंबायखौ यार महाबादनि एसे खेथ्र' दं बारा टेक्स लाना फंबाय नोंनिखौ एसे लोंसोना होनसै जोङो
दा जोंनिखौ लोंसै उइनु पास लाबो ओमफ्राय फंबाय नोंनि गुबै खोथाया मामोन माबालै आदा गेम गेलेबाय थानायनि गारफेरनानै गारबाय आंखो ओफो बिदिसो रोंब्ला दे सेस या जालालै बेजों मानसियानो लरसं गैखाला ओइ फंबाय लानोसै जों बेखौ नोंथ' लोंनो हाखालानो ओइ फंबाय नोंना जोब्बायलै नै खतम जों बेखौ ओरै लांसै थ' लांसै थ' ओइ थांबायलै फंबाय थांना थानायनि थुलुंगासो जेबो नङा नों आंनि असे लोगोसो बिसि नङा नों जेब्लाबो थांना थानायनि थुलुंगासो इनाय नागार मावफ्लांनायनि दुखु दाहा बावगारनायनि इनाय नागार मावफ्लांनायनि दुखु दाहा बावगारनायनि गोजोन सुदेम बिदै माथो पुलिसफोर दं थांजागोन नालै मा पुलिस बेलाय माथो सिख्ला पुलिसबो दं थौ एदावैनि हर आंनो বাইদেউ আপুনি কিন্তু বহুত ধুনীয়া দে ঐ কি কোৱাইছে কৰোণা সময়ত কিয় মাল খাইছে হা ও বাইদেউ আমার জাগর করোনা হওয়া নাই আমি জাস্ট এলকোহল বস্তু খাই আইছে করোনাই হওয়া নরে আমার ল বাইদেউ কিন্তু মই তোমাক পছন্দ করিলো দে হয় ব্রা মই পছন্দ করিলো না এইটো আয়ো ओइ सार गयन माजुनाव रां लुथिनाय सानि सिङावनो बिसिमोनलाय बिनोमोनथ' Daimary Basumatary arresting দুনিয়া এইটো বাইদেউ এই কি ব্রা এই কি হইছে স্যার কি হইছে এই साला सिखावफोर नोंसोरखौ थानायाव लांनाय जासिगोन साला पुलिस कोर्ट बेनि की जाग्रा मातायनि एरेस्ट लय साला नोंसोर गयन माजुनाव गान देखायना रां लुथिना लाबोना मा प्रुफ दंलै सार मा प्रुफ दं जोंखौ सिखाव लाबायदों थानायावथ' नोंसोरखौ थानायावसो बुजायसिगोन जों ओइ सार मा नाखौ मा जालामोन साला सिखावफोर थानायाव लखिजोबलै सार बायदेव हमना लाबो सिखावफोरखौ ए खुंखाय बाय मार थानायाव कारेन्ट सरेनोलै ओइ मिस्टेक हरले आमार मिस्टेक हर सार ए सार खेमा कर सार खेमा कर सार खेमा कर